बेफोर जाहैबाय जोंनि भारतनि खायसे ओरैबायदि गेदेर गेदेर ट्रेन स्टेशनफोर जेराव बेसेबांबा गोबां बिबाङाव प्लेटफर्मसफोरखौ नुनो मोनो। गिबियानो जाहैबाय हावड़ा जांसन टटेल 23 प्लेटफर्मसफोर दं आरो बेजों लोगोसेनो दैलि 280 ट्रेन्सफोर थारमाने थांलाय फैलाय खालामो। नोंथाङा साननानै नाय बेसेबां गेदेर ट्रेन स्टेशन जानो हागौ। नेक्स्टआनो जाहैबाय छत्रपति शिवाजीनो बे मुम्बाइआव दं। बेयाव टटेल 18 प्लेटफर्मसफोर दं आरो दैलि 130निबो सायाव थारमाने ट्रेन्सफोर थांलाय फैलाय खालामो जाहैबाय। नेक्स्टआनो जाहैबाय चेन्नाइ सेन्ट्रेल, बियो तामिलनाडुआव दं आरो बे स्टेशनाव टटेल 17टा प्लेटफर्म दं। नेक्स्टआनो जाहैबाय निउ दिल्ली, टटेल 16टा प्लेटफर्म दङ। बेनि उनाव जाहैबाय आहमेदाबाद जंक्शन, टटेल 12 प्लेटफर्मसफोर दं जाहैबाय। नेक्स्टआनो जाहैबाय खड़गपुर जंक्शन, टटेल 12 प्लेटफर्म्स आरो गोरखपुर जंक्शन 10 प्लेटफर्म्स आरो नेक्स्टआनो जाहैबाय कानपुर सेन्ट्रेल होननानै बुङो, बेयाव टटेल 10टा थारमाने प्लेटफर्मसफोर दं जाहैबाय। गोजोन्थों, जै बर'